चिरां जिल्ला बिजनी फानबारिनि माइनावस्रि बाजार ओनसोलनि रायजो राजा बिथांमोननि थाखाय थाबैनो बिटिआर सरकारा गोजोनथाव खौरां लानानै फैगासिनो दं। बिटिआर सरकारा थांनाय 2.5 बोसोराव सरकारनि आखाइजों खमैबो 42,000निबो बांसिन नखरनो हानि फाट्टा होनाय जाबाय। बेनि गेजेरजोंनो चिरां जिल्ला बिजनी फानबारि माइनावस्रि बाजारनि थागिबि बिथांमोननो अरायथा हानि बिमुं बिलाइ एबा हानि फाट्टाखौ होनाय जासिगोन। मख'जाथावदि गोलाव सम माइनावस्रि साखाथि फाखाथि रायजो जानाय गोबां नखरफोरनो थांनाय 2008 मायथाइयाव दुखुनांथावै बे ओनसोलखौ बिपिएफ सरकारनि खुंथाय समाव मानास वाइल्ड लाइफ सोसननाय जादोंमोन होनना गागि सुबुंफ्रा फोरमायथिदों। नाथाय दिनै चिरां जिल्ला बिजनी माइनावस्रि बाजार ओनसोलाव ड्रोन सार्भे खालामनायनि गेजेरजों अरायथा हानि बिमुं बिलाइखौ राननाय जासिगोन होननानै खोथा होबाय बिटिआर हाग्रा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। लोगोसे दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो मानसि आरो जिब जुनारनि गेजेराव दाङाबाजिखौ नोजोर होनानै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा 25 किल'मिटार गोलाव सलार फेन्सिं एबा बेरा होनाय जासिगोन होनना खोथा होबाय मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दिनैनि समाव मख'जाथावदि गोलाव सम बिटिआरआव हानि जेंनाया सोलिगासिनो दंमोन। नाथाय 2.5 बोसोराव प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरनि हा गैजायै गासै 42,000निबो बांसिन नखरफोरनो हा बिमुं होबाय। बेबादिनो मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायनाय बादिब्ला बे 5 बोसोरनि गेजेरावनो 90% हानि जेंनाखौ मावफुंगोन होनना फोरमायो। बे समाव फिन फोरमायबावोदि बेनि गेजेरजोंनो चिरां जिल्ला बिजनी फानबारि माइनावस्रि बाजारनि थागिबि बिथांमोननो अरायथा हानि बिमुं बिलाइ एबा हानि फाट्टाखौ होनाय जासिगोन। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बाइगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमजों लोगोसे कसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरूमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। पंका एन्टारप्राइज बाजाज शोरूमआ लोगोसे मोजां अफार लाफादेरदों। 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनि हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 2,000 रां केशबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 2 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 6003817191 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां